welcome. Beli office dia FJ office. Central FJ office. Kerana usah. Boleh baik. Kita mau. Mau siaran kau. Terus kan. Ini bima ko. Baik, apa? Sampai semua dengan pembeli sumber lalu siapa benda bawa kebat ini semua beli Bodofa Upendranath Nabajit Narzary dari Mumbai jadi betul master hasil dan habai bertangguh jadi Bodofa mulai kan Bodofa Upendranath Brahma saudariyo बिफोर बावगोन गोनां जोंनि बेथुल मास्टार नबजित नार्जारी बिथांजों लोगोसे बिथांनि बिमा आरो बिफा लोगोसे बिथांनि फोरोंगिरि करिय'ग्राफार बिथांमोनहा बिबार बावगोन नबजित नार्जारी बिथांखौ फोरोंनो थाखाय खावलाय Nabajit Narzary ini lupa Narzary बिथांखौ आङो गुरै खावलायबाय बिनि उनाव आङो खावलायगोन Nabajit Narzary आंनि बिमा अनु नार्जारी बिथांखौ बे समाव खावलायबाय এতিয়া মই মনৰ কৰিব বিচাৰিছোঁ Nabajit Narzary শিক্ষাগুৰু বা কৰিঅ'গ্ৰাফাৰ দীপিকা মাঝি মেডামকো মই Bodofa Upendranath Brahma শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাবৰ কাৰণে মই অনুৰোধ কৰিছোঁ गुबुन जानो हानाय आलासि बिथांमोनाबो फोरोंनो हागोन खावलायबाय बे समाव आरो दान्दिसे सम बेवहाय Nabajit Narzarya ब्रेकफास्ट खालामनायनि उनाव बे जोंनि जानो गोनां हाबाफारि थावनि बिसिम बिथाङा थांगोन लानानै थांगोन लोगो लोगो जोङो हाबाफारिखौ जोङो जागायहैगोन गोजोन्थों